चिरां बिजनी दखरानि आगुनि आफादगिरि आरो बिजनी बियाबनि एमएलए रुंसारि महिनी बसुमतारीनि सायाव दिनै बिजनी मंगलियान महिनी बसुमतारी गोसोखां नब्लाङाव सावरायदों। नंगौ, दिनैनि समाव बिजनी नोगोराव बर'नि गोबां मुं आवग्रिनो हानायफोर दं, जायफोर महिनी बसुमतारीनि नाजानायाव लुफुंजानाय आरो बेफोरखौ गोसोखांनानैनो दिनै बिजनी दखरा एबसुआ बिथां रुंसारि महिनी बसुमतारीखौ अराय गोसोखांबाय थानो खामानि मावनो ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मंगलियान बाजारनि महिनी बसुमतारी गोसोखां नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बानजायदों। सावरायखांनायनि उनाव बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया जोंनि खौरांनि सिगाङाव फोरमायदों दि बिजनी दखरानि जे बिल्डिं बियो महिनी बसुमतारी आनो लुना गालांनाय आरो आथिखालनि बिडिएसआबो बिथांनि नाजानायावनो लुफुंजानाय लोगोसे बिजनी नोगोराव बिथांनि नाजानायावनो बर'फ्रा रायजो जानाया जागायदोंमोन होननाबो फोरमायदों। लोगोसे दिनैनि सावराय हाबाफारिनि गेजेरजों ट्रास्ट दाना होनाय जाबाय होननाबो फोसावो। एबसुनि गाहाय मावख' रुंसारि महिनी बसुमतारी गोसोखां नमायाव बिजनी ओनसोलनि सानसुमै आरो बै समनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन मावथि बिथांमोनखौ लानानै रुंसारि महिनी बसुमतारीनि सायाव सावरायनाय आरो ट्रास्ट दानाय बे मेलखौ लानाय जादों आरो बेवहाय बिजनीनि साफ्रोमबो रायजो राजा आरो सानसुमै बिथांमोना बाहागो लादों, आफादफोरा बाहागो लादों आरो दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो ट्रास्ट दानानै लानाय जाबाय रुंसारि महिनी बसुमतारीनि गोसोखांथिनि थाखाय। रुंसारि महिनी बसुमतारीया बिजनी आन्चलिक एबसुनि 6 बोसोर आफादगिरिमोन। 1988 मायथाइनिफ्राय 1994 मायथाइसिम बिजनी आन्चलिकनि आफादगिरि जादों। बेनिफ्राय 1996 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइसिम एमएलए जानानै दङमोन आरो बे समाव बिथाङा बर'नि थाखाय बिजनी ओनसोलनि बा बिजनी नोगोराव बर'नि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननायनि थाखाय गोबांथार खामानि मावबोदों। दा बिजनी ओनसोलाव जोङो जेसेबां राजुहुवा सम्पतिफोर दङ बांसिनखौनो जोङो महिनी बसुमतारी सोरजिनानै गालांनाय होननानै जोंनि सिगांनि दैदेनगिरिफ्रा फोरमायो आरो आगु मावथिफ्रा फोरमायो। दिनै बिजनी आन्चलिक एबसुनि हा दखरा एबसुनि मावख'जों लोगोसे बड'सा रेस्ट हाउस मावख'जों लोगोसे बिनि सोरगिदिं थानाय दानि आन्चलिकनि दखलाव थानाय हा बिथाङानो दखल खालामना गालांदों। बिजनीनि सुदेमपुरि गामि दैमालु नोगोर बिथाङानो सोरजिनानै गालांदों। बिजनीयाव बर'नि गेजेराव गिबि बुंनांगोन सारा बर'नि गेजेराव गिबियै बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल बिथाङा गायसंदोंमोन सुदेमपुरि गोजौ फरायसालि होननानै। दा बे फरायसालिया गोथाङै गैलिया, नाथाय बै समावनो बिथाङा बर' रावखौ बा बर' बिजोंखौ फोथांनायनि बाथ्राखौ साननानै फरायसालि गायसंनानै गालांदोंमोन आरो बिजनी ओनसोलाव बर' बिजोंखौ फोथांनानै दोननो थाखाय फरायसालिफ्राव बर' मिडियामखौ इन्ट्रडिउस खालामनानै गालांदोंमोन। बिजनीनि दानि गार्लस हाइ स्कुल बेयावबो बर' मिडियाम सोसननानै गालांदों, दाबो गोथाङैनो दङ। बिजनीनि जाकिर हुसेन गोजौ फरायसालि बेवहाय बर' मिडियाम सोसनना गालांदोंमोन, नाथाय बेखौ 2013आव सरकारजों लाजायैनि थाखाय गोबां फोरोंगिरिफ्रानो बेखौ नागारनानै थांदों आरो फोरोंगिरिनि आंखाल जानानै बे फरायसालिया बर' मिडियाम फरायसालिया थैनो गोनां जाबाय। एसामिस मिडियामा दाबो थांनानै दङ। बिजनी ओनसोलनि सम्पति बुङोबा बिथां जि अबदान होलांनाय दिनै सेन्ट्रेल बड' लाइब्रेरि बिजनी बान्दब खाथिनि बे सेन्ट्रेल बड' लाइब्रेरिखौ बिथाङा दखल खालामनानै गालांदों आरो बिथाङानो एमएलए थानाय समाव गायसंना गालांदों। बिनिनो साखाथियाव थानाय मार्टियास थम दा हाबदान बे मार्टियास थमाबो बिथाङानो सिमाङाव नुनानै बेखौ बानायनायमोन, सिमां नुनायमोन मार्टियास थम बानायनो थाखाय। एबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बेवहाय मार्टियास थम जागोन बिथांजों थाफानाय बिबानगिरिफ्रा जोंनो बै समनि बिबानगिरिफ्रा खोन्थायो। दा बेबो हाबदान जानानै दङ। दिनै बिजनीयाव फेरेंगा क्लाब दङ, बर'फोरनि लाइमोनफोरनि फुटबल आरो बायदिसिना गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय फेरेंगा क्लाब दादोंमोन आरो बिनि थाखाय हा आवग्रिनाय बेयाव बिथाङा अबदान होलांदों आरो बेवहाय बड' कालचार सेन्टार होननाय मोनसे आफाद दङमोन, बेवहायनो बिनि सिङावनो फेरेंगाया थायोमोन, बे जयैनो बेहाय थायोमोन। दा बे बिजनी बड' कालचार सेन्टारा दा गोथाङै गैलिया, दिफां जानानै दङ आरो बेखौ जों थाबैनो खालामनानै होगोन। दा फेरेंगा क्लाबा थानाय दानि फेरेंगा क्लाबनि अफिस बेबो बिथाङानो बानायना गालांदों आरो बिनि सिगाङाव थानाय हाया खालि हा थानाय बियो कालचार सेन्टारनि। बिडिएसए गायसंनायाव बिथांनि अबदान दङ, हा आवग्रिनायाव बिथांनि अबदान दङ आरो बिजनीयाव जेसेबां बर'नि जि दायो बर'फोर ग्रोम ग्रोम जानानै दङ बिथांनि बोसोनजों बिथांनि थुलुंगानायजों बर'फ्रा बेवहाय थानो लादों बिजनी नोगोराव। दा बेखायनो बिथाङा जोंनि थाखाय गोबांथार अबदान होलांबाय। दा बेखायनो बिथांनि गोसोखांथियाव जोङो माबा मोनसे खालामनो हायो नामा, बिथांनि गोसोखांथियाव जोङो बिथांखौ मान होनानै जोङो हाबाफारिफोर लानो हायो नामा, बिथांनि माबाफोर सोरजिना गालांनो हायो नामा, बेखौ साननानैनो दिनैनि मेलनि गेजेरजों ट्रास्ट दानानै लानाय जाबाय
आरो जोङो नुदों बिथाङा रुंसारि जादों गावनि बिदा फंबायनि गेजेराव सानस्रिनि गोरोबलायैयाव बिथांखौ गावथारनाय जादों 2000 मायथाइनि 21 आगस्तआव बै समाव जोंनि गेजेरावनो गुलाय गुजाय थासारि फैदोंमोन बिदा फंबायनि गेजेराव सासेया सासेनि रावखौ खोनासंनो हाया सासेया सासेनि बाथ्राखौ खोनासंनो हाया बै समावनो बिथाङाबो बै सानस्रिनि गोरोबलायै थासारियावनो बोलि जानांदोंमोन आरो बिथांखौ जोंनि बर'नि आखाइजोंनो बिथांखौ रुंसारि खालामनाय जादोंमोन दा बिथाङा जिखि थासारियाव थैया मानो बेखौ जोङो बिनियाव हमथाबाय थाबा जानाय नङा बेवहायनो थाबाय थाबा जानाय नङा दा बिथाङा जे बिजनि ओनसोलाव गोबांथार अबदान होलांबाय बर'नि सम्पति बानायनानै गालांबाय दा बेखायनो बै बिहोमा होलांनाय बेखौ अरायबो गोसोखांथि महरै दोनबाय थानो थाखाय इयुन जोलैफोरनो जोङो गोसोखांथि महरै दोनबाय थानो थाखाय बिथांनि नामावबो जोङो माबा मोनसे हाबाफारि लानांगोन बेखौ साननाय जादों आरो थांनाय बोसोरथामनि सिगांनिफ्राय मंगलियान दालाइ एबसुनि बानजायनायाव मंगलियान ओनसोलनि सानसुमैफोरा जथायै बिथांनि मुङै जोलुर बादायलायनाय होबोनाय जादों आरो देग्लाय थामथि खेबनि थाखाय महिनी बसुमतारी ट्रफि बेखौ होनाय जागोन आरो बिथांनि जोनोम गामि नवापारायावनो दिनैनिफ्राय बे खेलाया जागायजेनगोन थामथि खेबनि थाखाय आरो उननि समावबो जोंनि जे दिनै दानानै होजानाय ट्रास्ट बियो खामानि मावलांगोन बिथांखौ बबे लेभेलजों आरो माबायदि हाबाफारिनि गेजेरजों गोसोखांलांगोन बेखौ जों उननि समाव ट्रास्टजों सावरायनानै थि खालामगोन दिनै जोङो आबुं मोनसे ट्रास्ट मोनसे दानानै लाबाय बिनि ट्रास्टनि सेटलार हिसाबै जोङो आन्चलिक एबसुखौनो दोननाय जादों आन्चलिक एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दिनै जों दङ गाबोन जों गैयाबो जानो हागौ आन्चलिकआव नाथाय आन्चलिक एबसुनि जायफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जागोन बे महिनी बसुमतारी गोसोखां ट्रास्टनि सेटलार हिसाबै थाबाय थागोन आरो बिनि दा गिबि खेबनि थाखाय आफादगिरि हिसाबै जोङो बिजनि ओनसोलनिनो आरो बै समनि आन्दलन समनि आरो एबसुनि आगु दैदेनगिरि खैफोद बसुमतारी बिथांखौ जों आफादगिरि हिसाबै लानाय जादों आरो गाहाय नेतारि हिसाबै बिजनि दख'रा एबसुनि आगु मावथि बै समाव बिथांखौबो लोगो मोनबोनाय दिनेश ब्रह्म बिथांखौ जोङो गाहाय नेतारि हिसाबै लानाय जाबाय आरो ट्रास्टि हिसाबै गासै 21 सोद्रोमाखौ लानानै जोङो बे रुंसारि महिनी बसुमतारी गोसोखां ट्रास्टखौ जोङो दानानै लाबाय दिनै आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय बिजनि ओनसोलनि गासैबो सानसुमै बिजनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बे ट्रास्टखौ बजबनानै लागोन आरो बिजनियाव होलांनाय महिनी बसुमतारीनि जि बिहोमा बेखौ बयबो गोसोखां महरै लानानै उननि समाव ट्रास्टआ जिफोर हाबाफारि लागोन बेवहाय गोसोयै मेदेमै आरो जायखिजाया मदद खालामनो थाखाय दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिजनि ओनसोलनि साफ्रोमखौ जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन